어이 뭐지 뭐야. 그쪽 말이 구해 나이나 나네. 그쪽 부활. 뭐지 시프트파이 네. 지금 खामानिनांगौ लाना थां नै दा बोथोरा गायनाय फुनाय हारसिंनो बिफां गुवार नै बुबाय बिफां गुवार खोथियाखौ हारसिंनो फुनो लुबैदों बे ओमफ्रायना ओरै खावसे हाबाय हाबाय बेखौ हाखांनानै बैखौ फुगोन ना मा होनो पाउडार दिस इज नेम पाउडार गावदां सोर बिथांमोना दुब्लिनि माइ आबाद थिलिखौ मावनो मोजां मोनो आंथ' आं मावनो मोजां मोनखायो ओरैबायदि मोजां मोनो मोजां मोननायनिल' नङा बाथ्राया मानो होनबा दानि दिनाव माइ गायाबा बायनानै जानांगौआ बुहुद खस्थ' एसेबाबो रेहाय मोनो नङा होनबा रायजोफोर लकेल माइरं बायनांगौबानो 60 थाखा 70 थाखा केजि नों गथिखि नोङो हा हु थानानै गायना जानाया साबसिन नङा होनबा बिनि थाखायनो आं मावनो मोजां मोनो नोंथांमोनाबो जुदि हा हु दङबा हा हु थानानैबो सोरबा जुदि मावालासिनो ओरैनो थायोबा लस बेखायनो नोंथांमोनाबो मावनानै जानो सोलों बाराद्राय बायनानै जानायखौ बांद्राय आसा खालामनाङा मानो होनबा मावबानो गावबा गाव मोनजायो बेनि थाखायनो नोंथांमोनाबो मावनानै जानो सोलोंदो नै आं हालेवजोबखाबाय गासिबो हालेवजोबखाबाय बे खोथियाखौ फुखांबानो गायनोसै आरोना गाबोन आङो पावार टिलारजों हालेवफैनोसै ओमफ्राय बैथिं माखासे दंबावो माखासेयाव हालेवजोबखाबाय बिथिंबो गायगोरा बैथिं गायगोरगोन माखासे खावसे गायगोरगोन हालेवनानै गाबोन हालेवनोसै आं पावार टिलारजों माखासे ट्रेक्टर गिदिरजों होबाय माखासे दा माखासेखौ मा होनो पावार टिलारजों फोमोननानै गायसै आरो बे ट्रेक्टर गिदिरजों होनायखौबो पावार टिलारजों ओरैनो फोमोननानै गायसै आरो ट्रेक्टर गिदिरजों फोमोननाया बांद्राय मोजां जाया बेनि थाखायनो ट्रेक्टर फिसाजों हालेवनानै आङो गायनायसै आरोना बेखायनो दिनै खोथियाखौ फुना लाग्रोबाय रायजोफोर फुखांनाय लोगो लोगो गायनोसै गासिबो नैबे हालेवनाय नुनाया ओइसिम बेयो जोंनि हाजों बे हालेवनाय नुनाया गासै 7 बिगा दं बेयो ओमफ्राय बिनिफ्राय माखासेखौथ' आं दिन्थिनो हाला गोजानावसो ओरैजाय साहा दावखोबावनांगौ बिथिंजाय 5 बिगासो दङ ओमफ्राय बिनिफ्राय ओरैजाय दंग' दङ बे दंग' बारनानै बैयाव 3 बिगा दं गासिखौबो गायजोबो लासै लासैनो मथा मथि खरसाबो थाङो गायनायाव रायजोफोर थांनाय एसे एनै आय होयो आरो जानायाव बायनो गयो बेनो आरो बिनि थाखायनो गायनाय जायो दा नै खोथियाखौ फुबाय नै खामला लायाखै न'नि मानसियानो फुदों दा बांद्राय खामला लाबाबो प्रफिट जाया फिसा दै लोंनायासो बांसिन बिथाङा नोगोर खोथिया फुदों हारसिंनो दैखौ फुजोबबाय हारसिङै बेसेबां बुरजा खोथिया फुयो सालाय आदसा गयबो दङ आंबोसो गोजाबावबायसो नोंसोरलाय आंबो This is goi, how? This is fathey, how? गोबां अखा हादों नै बाराथ' अखा हाबाय खिन्थु अखाथ' हाबायलै बे जासुला खिसोमोन मानसि दंना एम्फौ बुथारनोसो लावथि सैगासिनो दां दा सोरबा खसा सोबाय लावथि सैबाय
खिन्थु बेबहाराबो बांद्राय थिग नंलाय लाङालै एम्बु गैयाबानो अखा हाया बेखायनो बुथारनायखौबो खम खालामदो रायजोफोर है लेवारा लेवार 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 नै दैया ओरैबायदि समायना रिमझिम अखा हायो मानो नोङो समायना महर नों मानो रंजाखाङो दाउ मैना गारांजों दाउ मैना गारांजों आंनि गोसो गोरबोआ नोंखौ मोनाबोला उसुखुथु जायो गोसोआ दिस इज लाब्रा सं गोजांबाय हैया हाजिरा लानानै गायनांगौआबो बिराद सामेला जायो थाखा फैसाया अबाव मोनगोन अबाव मोना हालेवनायनि हासारनि जोलैनि गायनाय फुनायनिफ्राय लाजोबनानै बिनि थाखायनो न'आव मानसि दंखायोबा मोजां जायो ओंखायनो दा खामला लाथ'वासै न'नि मानसियानो दं हिसाबै नै फुनानै लाग्रोबाय बाराद्राय खामला लानानै गायोबाबो नोंहा खेथियाव बांद्राय जायाबा नोंहा प्रफिटआ खम जायो बिनि थाखायनो एसे नायनांगोन आरोना खामला लानानै गायसावला जोबनानैथ' हाबानो जाया नङा होमबा बिनि थाखायनो धैर्य थानानै गायनांगौ गायनाय फुनायाबो खामला लानानै गायबाथ' नों दसेनो हायो थाब हानायजोंथ' जाया नङा होमबा थाखाखौथ' आसोल खिनायगोन ना थाखा फैसाया थांनानै उनाव नोङो मोनाबा मा जागोन बिनि थाखायनो न'नि मानसिखौनो फुहोग्रोनाय जाबाय आरो गायनाय फुनायाव एसे लानोसै खामलाखौ बे फुनायाव न'नि मानसि फुबाय गायनायाव लानोसै माखासे साथाम साब्रैसो लासै लासै गायनोसै नङा होमबा दा बोथोराव अखा हानाय खोमसि नुदों केमेराया आइफनबो नङा नालाय दाम खमनिसो बेखायनो खोमसिबाबो नायसाबदो लोगोफोर भिडिअखौ ना मा होनो सोर मोजां मोनो गायनाय फुनाय बोथोरनि आबाद नोंथांमोनहा कमेन्टआव खोन्थाहरदो खिन्थु आं दिनै मावनो फैयाखैलै खोथिया फुनोसो नायनो फैदों दहाय आलि आरि खोबाय आलि दानबाय दा नै बेलासियाव आं दा नायनो फैबाय खोथिया फुनो गाबोन फुंनिफ्रायनो ट्रेक्टरजों हालेवनोसै आङो फोमोननानै थामाथुम जा हायो गायनोसै आरो दा बेखिनियानो रायजोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामदो बारायथाराखै नोंथांमोना नायोल' नामा माथो सापर्टबो खालामा एसे आंखौबो जौगाहोदो रायजोफोर नै खोथिया फुदों एसे अनदो बोथोरनि अखा बांखा हाबाबो साथा हमनानै भिडिअ खालामबाय अनदोलै इसोर अनदो थेंक इउ बेनोसै आरोना थेंक इउ भेरि माच